थाखा फैसानि दुरबलथायाव गावखौनो गावनि बेसेन गोसा जे प्रेस्टिज बेखौ फाननानै थांनाय गोबां रोखोमनि बे जायो। गिबियावनो गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै मिजिंथिबाय। आरो बेजों लोगोसेनो चेनेलाव जुदि सोरबाफोर गोदानै नुजाथिफैदोंब्ला चेनेलखौ जुदि अनसायोब्ला मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बायदि दिनैबो नोंथांमोननि थाखाय माखासे फिसा टपिकफोरखौ लानानै भिडिअ बानायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो नायलांगोन। दा बाथ्रायानो जाहैबाय जोङो मिन्थिगौ जेब्ला बिटिसिआव इउपिपिएल हान्जानि बिजेपि हान्जानि जुथाइ सरखार जाजेनदों अब्लानो आथिखालनि बिटिसिनि सिइएम प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे 2 बोसोरनि गेजेरावनो बिटिआर ओनसोलखौ सुइजारलेण्ड बायदि खालामगोन। सुइजारलेण्ड नायनो थाखाय नोंथांमोना सुइजारलेण्डआव थांनांनाय नंलिया। लामा सेर सेर माबा गोजा गोजा बिबार बारगोन माबा बारगोन गोबां माने महर मुस्रिखौ सोलायहोजोबनायनि बाथ्रा दंमोन। नाथाय दिनै फैयै फैयै 4 बोसोर बाबेनलांबाय अब्लाबो बिटिआरनि बा बिटिसिनि महरा जेबो सोलायनायखौ जों नुनो मोनाखै। बरंस बिनि सिगांफ्राव जेसेबांनाखि ओनसोलफोरा जौगादोंमोन, लामा सामा जादोंमोन, स्कुल कलेज जादोंमोन, बेफोरखौ नायोब्ला नैबे आथिखालनि सरकारा जेबो मावनो हायाखै होननानै जोङो बुंबाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। दा बेफोरखौ लानानैनो गोबांथार माने ससियेल मिडियाफ्राव भिडिअफोर ओंखारदों, खौरांफोर ओंखारदों, जायफोरखौ नुनानै नोंथांमोना निस्सय एसेबाबो हमनो हागोन जे आथिखालाव जाय इउपिपिएल सरकार बिथांमोना माने माथो खालामनो गुबुननि हेफाजाबजोंसो सोलिनाय सरकार आरो बिथांमोनखौ आसाम सरकारा फिदिंगासिनो दङ बेखौ बयबो मिन्थिखागौ। बिथांमोना गावसिनि गोसो बायदि जेबो मावनो हायाखै आरो हानाय नङा बायदिखौ आं मोनदांदों। जेना हक खौरां बिजोङाव ओंखारनाय बेफोरनिनो माखासे भिडिअफोर दङ। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन आरो बेजों लोगोसेयैनो बनसुनि दैदेनगिरि बनजित मनजिल बिथाङाबो बनसुनि थांखि आरो इयुनाव मा मावहैगोन बेफोरनि सोमोन्दै एसे फोरमायदों। आरो बेजों लोगोसे जायफोर बिथांमोना बनसु आफादखौ नागारनानै गुबुन गुबुन राजनितिक दोलोफोराव जइन जाहैदों बिनि सायावबो बिथाङा फंनैसो बिबुंथि होदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन। दानिया नायनि प्रमद बर' बिथांनि सुइजारलेण्डआव आथिखालाव मा जागासिनो दङ। ৰাস্তাটো মানে দলংখন অতি দৰকাৰ আৰু একদম অতি সোনকালে যিমান পাৰে সোনকালে দলংখন কৰি দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰিব লাগে চৰকাৰে। কাৰণ মই ৰাতিপুৱা ৰঙিয়া গ'লোঁ, সিফালেদি ঘূৰি গ'লে বহুত দূৰ হয়, বহুত দূৰ, মোটামুটি 15 কিলোমিটাৰ ঘূৰি যাব লাগে। এইটো ৰাস্তা দি গ'লে তাৰমানে মোটামুটি 5 কিলোমিটাৰ মানে হেৰি শ্বৰ্ট হৈ যায় ৰঙিয়া ফালৰ পৰা আহিলে। কিন্তু আমি তাৰমানে ইফালেদি অহা যোৱা কৰোঁ, ইফালেদি গ'লে বাগডোবা পায়, বাগডোবাৰ পায় কেলাংচৰ তাৰপৰা কাউৰবাহা বহুত ওচৰ হয়। ইফালে গ'লে ওচৰ হয়, নিব নোৱাৰি। ইফালে পানী হ'লেতো আৰু যাবই নোৱাৰি। এই ৰাইজে এতিয়া আজি মানে বাঁহৰ মানে ব্যৱস্থা কৰি দিছে, সিহঁতে নিজৰ খৰচা দি মানে বনাইছে। কেইদিন যাব এই দলংখন, বাঁহৰ দলংখন মোটামুটি 6 মাহ, তাৰপৰা মানুহ আকৌ যাব নোৱাৰিব। যাতায়াত একদম বেয়া, বহুত বেয়া আৰু অহা যোৱা কৰিবই নোৱাৰি। ইফালে মানে ঘূৰি যাব লাগে, বহুত ৰঙিয়া হৈ ঘূৰি যাব লাগে, চাৰিআলি হৈ ঘূৰি যাব লাগে, বহুত খৰচ পৰি যায়। ইফালে গ'লে আমাৰ আধা লিটাৰ তেলতে হৈ যায়। ৰঙিয়া চাৰিআলি হৈ ঘূৰি গ'লে মোটামুটি 1.5 লিটাৰ তেল লাগে, অত্যন্ত খৰচ বাঢ়ি যায়। সেইকাৰণে চৰকাৰক মই অতি সোনকালে অনুৰোধ জনাইছোঁ, এই দলংখন যেন অতি সোনকালে শীঘ্ৰে তাৰমানে কাম কৰি দিয়ে যেন, পকী কৰি দিয়াৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দিয়ে যেন। দামৰ কিন্তু ৰাইজে একদম মানে আপত্তি কৰি আছে। ছাৰ, আপোনাৰ কাৰণে আমি গাঁৱে গাঁৱে ঘূৰি আপোনাক ৰাইজে ডাঙৰ দীঘল কৰিলোঁ। গতিকে আলাদা ভিতৰত এই দামৰখন যদি এনেকুৱা বেকাৰ হৈ থাকে সমূহ ৰাইজে আপোনাক যোগদান নিদিব। মই নিজেই দেখা পাই পেলাই কষ্ট পাই আছোঁ। গতিকে সেইখন দামল আপুনি আমাৰ পূৰ্ণ বড়ো ছাৰে একদম মানে জৰুৰ ইবাৰে ব্যৱস্থাটো কৰক। ৰাইজে এইটো মানে ৰিপেয়াৰিং হিচাপে বনোৱাটো হয়, গতিকে বাঁহৰ দলংখন। গতিকে এই হিচাপত যদি তেওঁলোকে যদি আলাদা ভিতৰ এখন আনি পেলাই যদি ৰাইজক যদি সামৰি নলয়, তেতিয়াহ'লে ৰাইজে কি বুলি ভাবিব, কি বুলি চলিব। আজি অন্য মিটিঙত ডাঙৰ ডাঙৰ ফাণ্ডবিলাক কথা কৈছিলে, সেইবিলাকো মানে হোৱা দেখা পোৱা নাই আমি। কি কাৰণত?
গতিকে এতিয়া বৰ্তমান এই আমাৰ বৰপেচলা সদৰত বিদ্যুৎ এই ৰথটো মেইন ৰথটো অতি জলদি ইবাৰে আপোনালোকে ব্যৱস্থান কৰক, নহ'লেতো আহি আছে আমাৰ ভোটৰ এলেকা বা কিবা এলেকা, সেইটো চিন্তা কৰি পেলাই আপোনালোকে পঠাই দিয়ক। দলংখন হোৱাটো বহুত মানে বছৰে হৈ গ'ল, হোৱাটো কামনা কৰি থাকোঁ, কিন্তু যেতিয়া মানে ইলেকশ্যন আহে এই সময়ত মানে আমাক কয় ভোটটো মোক দিয়ক বুলি কয়। যেতিয়া আমি দিওঁ, যেতিয়া দি পেলাই জয় হয়, তাৰপিছত আমাক মানে এইখন দলংটো মানে ফিৰিয়ে নাচায়, আমিতো জয় কৰি দিওঁ, আমাক মানে অলপ হেৰি কৰিয়ে মানে নাচায় এইখন দলং। बे ससे भिडिअखौथ' नुबाय, नायनानै निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे खौरां बिजोंफोराव माबायदि ओंखारदों आरो प्रमद बर' बिथाङा आथिखालाव मा मावदों। गावनिनो जिल्लायावनो माने दासिमबो माने नांथारगौ लामा दालांफोरखौ बिथाङा मावफुंना होनो हायाखै आरो बिथांनिफ्राय जोङो मा सुइजारलेण्ड आसा खालामनो, नंगौना नङा? निस्सय कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरगोन आं मिजिंथिबाय। दानिया नायदिनि बनजित मनजिल बिथाङा मा बुंदों। हिसाबै बे बर'फोरनि थामोनथा आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो एबा जोंनि बेसेन गोसा समखौ जोंनि बे लाइमोन बैसोआवनो जों बेसेबां हायो जाथिनि थाखाय कन्ट्रिबिउसन होनो थाखाय जों बिखाफोर दाननानै जों ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे बे इयुनावहाय जों थांखांनायनि उनाव जेब्लानासिम बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाया मोगथां महर मोना, जोंनि फैबाय थानाय फिसा फिसौ जोंनि फंबाय बिनानावमोनाबो बेखौ कन्टिनिउ लांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव नैबे इलेक्शन कड अफ कन्डाक्ट जोबनायनि उनावहाय बे बनसुआ मोनफ्रोमबो बिथिङाव बे टटेल रिभलिउसन नङा होमबा, दिनै जोंनि सोमावसारनायनि अनगायैबो दिनै कालचारखौ होबथानाय, कालचारखौ लाखिनाय, मावनायनि कालचारखौ जों लाबोफिननाय, एजुकेशन सोलोंथाइनि बेलायाव जों इसेबां हायो जोङो जोंनि निउ जेनेरेशन्सफोरखौ जों थुलुंगा होनो हानाय, दा मोनफ्रोमबो आबाद मावनायावनो हक मोनफ्रोमबो बिथिङावनो जों टटेल रिभलिउसन लाबोनायनि पलिसिखौ बर' माहारियारि फरायसा आफादा गोदान टेकनिक्स आरो आदब खायदा गोदान सोलो आरो बोलोजों जों आवगायलांनायनि जों सिमांखौ सुजुदों। जिहेतु बिसायख'थिनि सायाव माखासे दोलोफोराव नोंथांमोननि बनसुनिफ्राय दोलोफोराव हाबनायखौ नुदों राजखान्थिनि बेयाव दुर्बलफोर जाबाय होननानै गोबां सावरायदों, मा फोरमायगोन बेनि सायाव? दा बर' माहारियारि फरायसा आफादाबो दिनै मोनसे फरायसा आफाद, बिनि गेजेराव गोबां रोखोमनि मानसिफोर थायो, गोबां रोखोमनि साननाय हनाय थायो। बे बनसु हिसाबै जोंहा मोनसे प्रिन्सिपल्स दङ, जोङो नन पलिटिकेल अर्गानाइजेसन हिसाबै जोङो जोंनि बर' हारिनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों आवगायलांनायनि मोनसे टारगेट दं। नाथाय जोंनि बनसुनि गेजेरावनो साफा सानैहा सोरबा बेक्ति हिसाबै पार्सनेल माखासे माने सिमांबो सुजुयो, सोरबा बादि गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय मोनसे पलिटिकेल पार्टियाव थांनानै गावखौनो दाहैनाय, गावखौनो माने फसंनानै लिडार हिसाबै थाहैनाय आरो सोरबा बायदिया माने थाखा फैसानि दुर्बलतायाव गावखौनो गावनि बेसेन गोसा जे प्रेस्टिज बेखौ फाननानै थांनाय गोबां रोखोमनि बे जायो। बेफोर गासैबो भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो प्लिज कमेन्टआव लिरनानै हरदो। आं दिनै भिडिअखौ गोलाव खालामलिया, दिनै एसेयावनो दोनथ'बाय, उननि भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ, गोजोन्थों।